বড়োলেণ্ড মহোৎসৱ যেন এই কথাটো সবে অলপ জানাটো উচিত এটো অলপ মই জনাই দিম खुलुमबाय लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनै मानगोनां हाग्रामा महिला साननि मोनसे बिबुंथि आरो बैफोर बिबुंथिफोरखौ नोंथांमोननि सेराव आं लानानै फैनाय जाबाय दा गिबियाव मोनसे बाथ्रा बुंग्रोनो रायजो राजा नोंथांमोन जे दा समाव जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि पलिटिकल लिडार दं जायफोर पलिटिकल लिडारफोरा जागायजेननाय समावनो ना पलिटिकल फिल्डआव फार्स्ट टाइम चान्स मोननाय समावनो बिसोरो गावबा गावनि उदैखौ एकेबारे टन टन रोनो ना मा होनो ना बुंखाजुब होनानै लानो चान्स सुबिदा मोनदों आरो बैफोर पलिटिकल लिडारफोरानो दिनैनि बे स्टेजाव जों रायजो राजानि सिगाङाव ओरैबायदि नंथारगौ फोथायजाथावथारना ना गोदै गोदै बाथ्राफोरखौ स्पिच बिबुंथि लाखियो गावसोरनि बेनिफिट्सनि थाखायल' बुंफ्लानाय ओरैनो फ्ला गोदै गोदै रावफोर रायजो राजा नोंथांमोन रावबो गोजोननाङा बेफोरबायदि लुबैसुला गावनिखौल' मिथिग्रा पलिटिकल लिडारफोरनि गोदै गोदै लेक्साराव रावबो दा गोजोम फैबाय थानाय समाव बेफोरबायदि गावनिखौल' मिथिग्रा गावनि थाखायल' गोदै गोदै बाथ्रा बुंनो रोंग्रा लिडारफोरखौ जों जुदि थुलुंगा होबाय थायोब्ला जों जोबोद पस्थायनांगोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसिआव ओरैबायदि पलिटिक्सनि बाथ्रा जों खोनानो मोनदों जेरावनोखि जाय पार्टिया गभर्नमेन्ट दादों बै सिगाङाव गभर्नमेन्ट दालांनाय पार्टिनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनाङा बायदिसिना गोबां रोखोमनि गोबां गनायजाथावै बाथ्राफोर बेफोरबायदि गनायजाथावै बाथ्राफोरा सासे मोजां सान्थौनि साननो गोरों पलिटिकल लिडारनि खुगायाव गोसोआव बेरखांजाथावा दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि पलिटिकल लिडार दं जायफोर पलिटिकल लिडारानो माने पलिटिकल फिल्डनि गेजेरजों मोननाय जायफोर पावारफोर बैफोर पावारफोरखौ माने गावसोरनि बिमा बिफाया गालांखानाय माने सम्पतिफोर बायदि माने पार्सनेलि सोरनावबा माने जायखौ हादों बेवहायनो बेजोंनो माने बाहायनाय जों नुनोबो मोनदों बेसे लासिंसिं बेसे थार्ड क्लास माइन्डेडनि मानसि जानो हागौ बैफोर लिडारफोरा सिस्टेमखौ जुदि थिक खालामलांनो खामानि जुदि मावनो स्टेन्ड जादोंब्ला पलिटिकल फिल्डआव थांनानै गासैनिबो थाखाय समान थाखोनि खामानि मावलां सोरखौबा बिपिएफनि सापर्टार होननानै बै सोरखौबा बिजेपिनि सापर्टार होननानै बिसोर साला आंनो भट होआ बिसोर साला आंनो भट होग्रा मानसि नङा साला बिसोर बेलेग पार्टिनि होननानै बिसोरखौ नोंनि पलिटिकल पावारखौ इलिगेलि बाहायनो थाखाय नोंखौ रावबो मोनथाय होआखै मिथिबाय बयहाबो मोनथाय दङ बबेबा मोनसे पलिटिकल पार्टिखौ गोसोबायदि सापर्ट होनो थाखाय बेवहाय बिनि एगेन्स्टआव आंनो भट होगा नङा साला बेयो गुबुन पार्टिनि होननानै नोंनि पलिटिकल फिल्डनि गेजेरजों मोननाय जायफोर पावारफोर बेखौ इलिगेलि बाहायनो थाखाय सोर बियो सोर लिडार बियो बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि माने बाहायनो सानदों नामा गावनि बिदा फंबायनि गेजेराव माने दाङाबाजि बुलाय सुलाय लाबोनो सानदों नामा पलिटिकल फिल्डनि गेजेरजों नायगासिनो दं जोंनि हारिनि गोबां बर' रायजोनि बर' फिसाफोरा नायगासिनो दङ लोगोसे जेसेबांखिनि गाज्रि आखुनि गाज्रि गोसोनि मानसिफोर दङना बैफोर मानसिफोरनि एन्डिंआ जोबथिया मालाबाबो मोजां नङा सैथो लामाजों जाय मानसिफोरा आगान सुरो बे आगान सुरबाय थानाय समाव जानो हागौ गोबां साद जाला सहायनोबो गोनां जायो नाथाय बिसोरनि इन्डिंआ बिसोरनि जोबथिनि जाय फिथाइ बे फिथाइया जोबोर गोदै जायो आरो बे सैथो लामाजों आगान सुरग्रा बुहुमाव जेसेबांखिनि मानसिफोर दङ बिसोरो सानसे नङा सानसे साक्सेसफुल देरहासार जायो बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि बै अहंकार गोसो गेसाव जातनि मानसिनि जोलैफोरा मिथिबाय ইয়াত প্ৰাইম মিনিষ্টাৰে কি কৈছে বৰফা বুজিখাগোন না ইয়াত প্ৰাইম মিনিষ্টাৰে কি কৈছে এই দুই তিনিটা শব্দ মই কম ইয়াৰ পিছত আসল লাইনত আহি যাম প্ৰাইম মিনিষ্টাৰে কৈছে যে বড়োলেণ্ড মুভমেণ্টआव जेसेबां मार्टियार्स হৈছে मार्टियार्स माने शहीद হৈছে मुंख्लं जानायफोर बडोलेण्ड मुभमेन्टआव जेसेबां शहीद जादों जिमान शहीद হৈছে बडोलेण्ड मुभमेन्टত मार्टियार्स হৈছে ইহঁতক 5 লাখ কোটি টাকা দিছে বুলি কৈছে হয় দিছে এইটো কেতিয়া মানে 1987 পৰা 2003 পৰা 2003 লৈকে যিমান বড়োলেণ্ড মুভমেন্টত আন্দোলনকাৰী সকলে মৰিছে ইহঁতক 5 লাখ কোটি টাকা অসম চৰকাৰৰ পৰা দিছে এইটোকে কৈছে
এই প্রমোদৰ দিনৰ কথাটো কোৱা নাই বিটিআৰৰ কথাটো কোৱা নাই বিটিআৰनि होनो होननानै बुङाखै 1987 निफ्राय 2003 बिटिसि चुक्तिसिम जेसेबां मानसि थैदों जिमान মানুহ মৰিছে আন্দোলনত এই সকলোকে 5 লাখ কৰি ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ দিনত সৰ্বানন্দ সোণোৱালে যেতিয়া নাকি আছু আন্দোলনকাৰীসকলক অসম আন্দোলনৰ যিমান শ্বহীদ হৈছে যিমান মাৰ্টিয়াৰ্ছ হৈছে যেसेबां मानसिया थैदोंमोन आसु आन्दोलनाव बिसोरनो जेरै 5 लाख কৰি होदों जोंबो जेहेतु बे समाव सरकाराव दंखायोमोन खालि आसुनि आसाम आन्दोलननिल' नङा बर' आन्दोलनखौबो होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनानै बे 5 लाखखौ मोनदों आरोखि बे खोथाखौसो बुंदों बे बुंनाया गाज्रि जायाखै खिन्थु प्रमदनि बे बिटिआर चुक्तिनि खोथाखौ बुङाखै बे 1987 मायथाइनिफ्राय 2003 नङा होमबा 2003 सनसिम जेसेबां मुंख्लं जादों बिसोरनि 5 लाख कोटी थाखा बेखौ जोंनो लाबोदों जोंनो होदों बे नंखाय बुङाखै खिन्थु प्रमदनि दिननि नङा बे प्रमदनि दिनाव रावबो थैयाखै आरो बेखौ आन्दोलनखौ लाखाया जोङो बे थगायदोंसो नालाय ओमफ्राय 1987 निफ्राय 2003 चुक्तिसिम जेसेबां भिक्टिम जादों बा भिक्टिम फेमिलि बा मिलिटारि बा एक्स मिलिटारि बा मिलिटान्ट फोर्स जायफ्रा बैसो दङ बिसोरखौ पुलिस मिलिटारियाव सोसननाय जादों बेबो नंगौ बेखौ जोंनि दिनाव सोसनदों बहुत मानसिया पुलिस आर्मि सिआरपि मोनदों बेखौबो जोंनि दिनाव सोसनदों बेबो नंगौ नंखायखौ बुङाखै बे खिन्थु प्रमदआ बेखौ मानो आखाइ खबलाबाय थाखो गावनिथ' नंथ्रा बियो जोंसो खालामनानै लाबोनाय बेखौ मानो आखाइ खबबाय थादों बियो बुजिखोना बुजिदिया मिथिला आङो खिन्थु 2003 सिम चुक्तिसिम जायफोर बेखार सेंग्रा एक्स मिलिटारिनि बादैबो आन्दोलनकारि बिथांमोनखौ जोङो सिआरपि आर्मि आसाम पुलिस बा मुथते बहुत डिपार्टमेन्टनि पुलिसफ्राव जोङो हरनो हादों बिराद बुरजा पारामिलिटारि फोर्सआव हरदों बिराद बुरजा आर्मियाव हरदों बिराद बुरजा सिआरपिआव हरदों ओमफ्राय बिएसएफ हरदों ओमफ्राय इन्ड' टिबेटियान पुलिस ना माबा मोनसे दङ आइटिटिपि बेहायबो जोङो हरदों बेफोरसो 5 लाखआबो नंगौ 5 लाख थाखायाबो नंगौ बियो बै समनि एप्रुभेल जाखानाय जोंनि दिनावनो होबोजोबखानाय आरो माखासे एसे दंबावो प्रमदआ बेखौ दाबो लाबोनानै होआखै आरो बेना मानो लाबोना होफैनो आंनि दिननि नङा बेलाय बैनिसो बेबादि बेना जायखिजाया जियानो हक এইটো সঁচা কথা কিন্তু এই 1500 কোটি টাকাটো কোনোবা ব্রিফিং দিলে প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া কৈ দিলে না এতিয়াতো প্ৰমদে জালাই পৰিছে এতিয়া 1500 কোটি টাকাটো